हेलो फ्रेंड्स पिन खनसेबा बरायबावबाय चेनेलाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ दा फाइनाली फरेस्ट गार्डनि गोदान एडमिट रिलीज खालामबाय नोंथांमोना चेक खालामदो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि एग्जाम सेन्टारा चेन्ज जादों नामा बा टाइमा चेन्ज जादों नामा दा बेनि सायाव जों गासिबो डिटेल्सखौ नायगोन बेनिखायनो भिडिअ नायग्रो जों आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन दा जोङो CSB नि पर्टेलाव फैग्रोबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो लिंकआ मोननै दङ दायो दा बेनो जाबाय मोनसेया ग्रेड 4 नि एडमिट होगासिनो जेराव बिनि इन्टारभिउ जाबोगोन जायनाखि आइटिआइ लादोंमोन बिथांमोननि इन्टारभिउआ 21 डिसेम्बराव जाबोगोन आरो थ' बेखायनो CSB आव थांनानै अरेलखौ हैनांगोन थ' बेखौ जों मोनथिबाय दानिया फरेस्ट गार्ड नोंथांमोननि गोदान एडमिट लिंकआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि पेजआ सेम फैगोन नोंथांमोननि नामजोंहाय नोंथांमोना नायबानो जाबाय एबा फन नाम्बारजों नायबानो जाबाय स' बेनिफ्राय एग्जाम सेन्टारा चेन्ज जादों नामा जों लाइभ प्रुफ नायगोन बेनिखायनो नोंथांमोना भिडिअ नाय देन नोंथांमोना सेमाव जागोन नामा एबा सोलायबाय नामा नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय जायनोखि नोंथांमोना गोदानै डाउनलोड खालामो मोनसे बाथ्रा नोंथांमोननि 15 डिसेम्बरा जाला एग्जामा बे जागोन 22 डिसेम्बराव नोंथांमोननि आनजादखौ कन्डाक्ट खालामसिगोन स' बेखायनो जों दानिया बेयाव एडमिट मोनसे नायफिनसै जाय एडमिटआ सिगाङो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजावमोन दा बिनिया दंना गैया जों बेखौ नायगोन स' बेयाव जों नायबाय जाय एडमिटआ सिगां सेम कलेजावमोन एबा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजावमोन दा बेबादिनो सेम फैबावबाय दा नोंथांमोना मोनदों खालि एग्जाम डेटआ चेन्ज जादों बाखि गासैबो अके दङ जेरै नोंथांमोननि टाइमिंआ 2 बाजिनिफ्राय जागोन आरो लोगोसे 2 बाजिसिम जागोन बेलासिनि आरो बेनो जाबाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव दङ बिनिया दा बेखायनो नोंथांमोना गाव गावनिखौ चेक खालामदो कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय चेन्ज जादों नामा गासैबो प्रसेसा सेमानो नोंथांमोना एग्जाम हलाव 45 मिनिट्स सिगां सहैनांगोन आरो गांसे आइडि प्रुफ लांफानांगोन पेन कार्ड भटार कार्ड स' बेखायनो एडमिटबाबो गासैबो सेमान दङ एग्जामा सेमान जागोन अफलाइन जागोन आरो OMR शीटआव जागोन आरो बेयाव नोंथांमोना ब्लेक पेन इउज खालामनांगोन नोंथांमोना ब्लुजों लिरनाङा नङाबा प्रब्लेम जानो हागौ दा बेनो बुजिबाय नोंथांमोननिया आरो बे फिजिकेल टेस्टआ नोंथांमोननिया जानुवारि फेब्रुवारियाव जानाय चान्सआ दङ दा आसा खालामो गासिबो नोंथांमोना क्लियार जाबाय